गिबियावनो बे प्रेस मिटआव नुजाफैनो हानाय मिडिया नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाहरबाय जे दिनैनि जे प्रेस मिट जे जिरायनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि जे जोंहा माखासे हाबाफारिया जोबनानै थांनायनि उनाव दिनैहाय एलिमिनेशन आरो सेमि फाइनाल जोबनायनि उनाव जोंहा माखासे जायफोर रोंगौथि गोनां टेलेन्ट गोनां गासै 20 जन जेराव जोङो मोननो हादों बे 20 नि गेजेराव माखासे टेलेन्ट दं जे टेलेन्टआ माने रायजोफोरनियाव मोनसे बेरखांनो थांगासिनो जेराव बै ग्रेन्ड फिनालेसनि उनाव जोङो बै 20 नि गेजेराव जों मोनसे मा खालामगोन जे सायख'नाय हाबाफारि दं जेराव जोङो बिथांमोननि मानदान्दाखौ जेराव सेथि आरो नैथि आरो थामथि आरो बिनि उनाव जोङो टप 15 दा बै बिथांमोननो जे बान्था होनांगौनि मोनसे क्राइटेरिया दंबावो दा बै क्राइटेरियानो जाहैबाय ग्रेन्ड फिनाले दा बे ग्रेन्ड फिनालेखौ जोंहा माखासे समनि थाखाय जों लानाय जायाखैमोन बे जाहैबाय आनजाद दंमोन थांनाय समाव बैसागु खुंनानै थांबाय दा फैबाय थानाय समाव आनजाद माखासे दंबावो दा बे जोङो गरम बन्द'आव जोङो सामार भेकेसनाव जोङो लानो थाग थियारि खालामबाय बे थारिखआनो जाहैबाय जोंना 15 आरो 16 जेराव सुनिबार आरो रबिबार बारायाव बियो जानानै फैगोन आरो बे जानायनि सिगां जोंनाव मोनसे स्टेप दङ जेराव जों बुंबोबाय थादों बार-बारनो बै टेलेन्टखौ सायख'नाया जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्ट टीमनि आखायावल' थानाय नङा एबा जाजेसफोरनि आखायावल' थानाय नङा बियो रायजो राजानि आखायावसो थागोन दा बै हिसाबै जोंहा मोनसे वेबसाइट क्रिएट खालामनाय जाबाय गिबि जोंहा बिटिआरआव वेबसाइट क्रिएट खालामनाय जाबाय दा बे वेबसाइटनि गेजेरजों जोंहा बड'लेण्ड गट टेलेन्ट वेबसाइट बेखौ जों बयबो गुगोलाव सार्च खालामबा नुगोन दा बेयाव भट हरनायनि अपसन दङ जोंहा टप 15 भटिं अपसन दं बेयाव नायबा नुगोन दा बेखौ भट हरनो थाखाय जोंहा जुलाइनि 1 थारिखनिफ्राय जोङो बेखौ खुलिनानै होनाय जागोन दा बयबो रायजो राजाफ्रा गावनि मोजां मोननाय जायफोर बादायारि टप 20 बिथांमोन दा जोंनाव दङ बिथांमोननो भट हरनानै मोजाङै सायख'नानै नोंसिनि गोसो मोदोम जिउ होनानै बेखौ जाहाथे सायख'यो आरो बिथांमोननि देरहानायाव नोंथांमोना मदद हो दा बेखौ खावलायनाय थाबाय आरो लोगोसे जोंहा जे बे हाबाफारिखौ जाफुंहोनायाव रायजो राजानि मोनसे अनसायनाय दं बिथांमोनहा जे जोंखौ अनसायदों रायजोफ्रा बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो आरो लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ बे हाबाफारिखौ हाजासे मदद बिथांमोना होदों दा बेनि थाखाय बिथांमोनखौबो राहाया जाहैबाय दिनैनि समाव बयहाबो स्मार्टफन दङ दा बेयाव जोङो गुगोलाव बुनांगोन जे बड'लेण्ड गट टेलेन्ट होननानै दा जेब्ला जोङो बड'लेण्ड गट टेलेन्ट बुनाय लोगो लोगो बेयाव फार्स्ट लिंक मोनसे फैखागोन जे बेयाव बड'लेण्ड गट टेलेन्टनि वेबसाइट दा बेयाव जोङो लिंकआव थांनांगोन क्लिक खालामनांगोन आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो फार्स्ट पेजावनो बेयाव नुगोन जे टप 15 भटिं नुगोन जे टप 15 भटिं दा बेयाव थुनाय लोगो लोगो जायफोर 20 जन 20 पार्टिसिपेटफोर दङ दा बिथांमोननि लिस्ट आरो नाम आरो केटेगरि बे दङ आरो दा बेयाव नुनानै नायनानै बिथांमोनखौ भट हरनो हागोन बेनो फाइनाल जाखागोन नामा बेनो माने फाइनाला जाहैबाय बे भटजों लोगोसे जाजेसफोरनि मार्क थागोन बे हिसाबै जोङो जाजेसनि मार्कजों आरो भटिंनि रायजो राजानि भटिंजों जोङो जगथायनानै बेखौ जों खालामनाय जागोन आरो जोंनि ग्रेन्ड फिनालेया जागोन जोंनि क'क्राझारनि गौरां कालचारेल कमप्लेक्सआव बेयाव जागोन आरो बे जाहैबाय जोंहा दा माखासे मिडिया जोंनि बर'नि गेजेराव दं जेरैबायदि बड'सा बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि आरो गोबां दं मिडिया दा बिथांमोननि थ्रुयै जोङो बे ग्रेन्ड फिनालेखौ जोङो लाइभ होनो नाजागोन आरो जोंनिनो बड'लेण्ड गट टेलेन्ट चेनेलनि गेजेरजों जोङो रायजो राजानि गेजेराव जोङो लाइभ होनो नाजागोन आरो बान्था महरै जों सिगाङाव फोसावबोखानाय जादों टटेल प्राइज मानि गासै साथामनो जोङो 1,50,000 1.5 लाख थाखा जोङो नोगोद 1.5 लाख थाखा जों होगोन आरो लोगोसे जोङो बिथांमोननो देरहाग्राफोरनो ट्रफिजों लोगोसे सार्टिफिकेट होगोन आरो बिथांमोननि जायफोर देरहागिरि बिथांमोनखौ गोजौ थाखोआव लांनो थाखाय जोङो नाजाबोगासिनो जेरैबायदि नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव दा बैखौ स्कपखौ जों होनाय जागोन आरो लोगोसे बिथांमोननो जोंनि ओनसोलाव माखासे हारिमुनि बिथिङाव एबा दामनाय देनायनि बिथिङाव जाय बिथाङा जे केटेगरियाव देरहासार जानो हागोन एबा मेथाइ खननायनि बिथिङाव मोसानायनि बिथिङाव दा बै हिसाबै बिथांमोनखौ जोङो जोंनि ओनसोलाव हाजासे बिथांमोनखौ मदद खालामगोन आरो बड'लेण्ड गट टेलेन्टआव जेब्ला बिथांमोनखौ जों मा खालामगोन मोनसे एक्सपिरियेन्स हल्डार हिसाबै बिथांमोनानो फैबाय थानाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि जाजेस महरै बिथांमोनानो सायख'गिरि हिसाबै बिथांमोना हाबाफारि मावलाङो
बेसिकेलि बड'लेण्ड गट टेलेन्टआ मोनसे बेखौ बिजनेस एबा माबा मोनसे फालांगि सिस्टेमाव लाबोआखै मानो होनबा दिनैनि समाव बे बड'लेण्ड गट टेलेन्टआ टटेलि जेसेबांखिनि दुखिया मानसिफोर दङ बिथांमोनखौ माने बेयाव जे टेलेन्ट गोनांफोरखौ स्कप होदों दा थिग बिदिनो आं मोनसे बाथ्राखौसो खावलायनो लुगैयो दिनैनि समाव माखासे बिथांमोना समाज सिबियारि एबा गोसो गुदुं बिथांमोना जानो हागौ जे आं समाजनि माबा मोनसे मावनो लुगैयो एबा आं माबा मोनसे खालामनो लुगैयो दा बेबायदि मोनसे साननो जानो हागौ आं बिथांमोनखौ खावलायो जे बड'लेण्ड गट टेलेन्टनि जानानै बिथांमोना फै आवगायबो आरो बड'लेण्ड गट टेलेन्टखौ जगदान होफै आरो आवगायनो थाखाय थुलुंगा होफै आरो जों बे आवगायनायाव माखासे चेलेन्जेसा फैनाया नंगौ थारैनो बिराद दुखु दाहा दं बेयाव माखासे खस्थ'नि गेजेरजों आवगायनांगौ जायो रांखावरिनि जेंगोना बेयाव फैयो नाथाय जों माब्लाबाबो उनफारसे फावसायनानै थानो नाङा जोंनाव जेसेखिनि दङ बेखौनो जों जुदि गरसे गरनै जे बे रोंगौथि गोनां जायफोर टेलेन्ट गोनां लाइमोनफोरनो जुदि जों मदद होयोब्ला बिथांमोना मोनसे गोगोम मोनसे गेरेमसा बिफां बायदियै बिफां जागोन आरो बिथांमोनानो बिबार बारगोन फिथाइ थायगोन आरो बिथांमोननि जे फिथाइ थायनाय बेनो माने मोनसे जोलै एरनानै जोंनि समाजाव मोनसे गोग्गानायखौ लाबोनो हागोन आरो ओंखायनो आं खावलायनो लुगैयो साफ्रोमबो जोङो जगदान होनांगौ जोङो मोनसे बिजनेस माइन्डै जों साननो नाङा मालाबाबो आरो जों मालाबाबो गोसोआव गोनो गोथो लानानै समाजनि हाबा मावनो आवगाय माबायदि थासारियाव दं बे थालिरा थांनाय समाव जों जेरैबायदियै जोङो थाइलेण्ड जेनेबा एबा बेंकक बेफोरबायदि जायगायाव जोङो बादायनो थाखाय जों मदद होदोंमोन बिथांमोनहा माने देरहाबोदों जेराव ब्रन्जनि बान्था देरहाबोदों सासे मोसागावरि बिथाङा आरो थांनाय समाव दाख्लैबावैसो जोंना इण्डियान्स डान्स पावार बेयावबो जोङो मदद हरदों मुम्बाइआव थांदोंमोन बिथांमोना मेगा राउन्डसिम थांनानै बिथांमोना मेगा राउन्डनि उनाव बिथांमोना आवगायनो हायाखै आसा खालामो बे माने बाहागो लाहैनायनि माखासे स्कपखौ मोनदों बिथांमोना प्लेटफर्मखौ बे नङा जे माने